বিয়া কেতিয়া পাতিছিল? বিয়া 21 বছৰ পাতিছিল। আগৰ ছোৱালী বয়স কিমান আছিল? 16 বছৰ। এতিয়াতো আপুনি এৰেষ্ট হ'ব গম পাইছে নাই? গম পাইছোঁ। गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि खाथियाव फिन खेबसे नुजाथिफैफिननाय जाबाय। मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबायानो जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। सिएम सारा बुंदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गाबोन समफोरनि गेजेरावनो बा गाबोननिफ्रायनो जायफोर 18 बोसोरनि गाहायाव बै हिन्जावसाफोरखौ हाबा खालामदों बैसोरखौ जेलाव सोगोन होननानै। दा बियो जेरै बुंदों ओरैनो मैयानि दिनाव मोनसे बियो भिडिअ मोनसे भाइरेल जाबाय। दा माने हमजेनबायानो आं बिनि भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननो देखायग्रोनो आखायाव लाबाय। ছোৱালী বা কিমান আছিল? ছোৱালী বা 16 বছৰ আছিল। ঘৰ ক'ত? ঘৰ বটনি সোণাইগাঁও। বটনি সোণাইগাঁও। নামটো? মোহন হাজৰিকা। কিমান দিন হ'ল বিয়া পতা? 2021। ল'ৰা-ছোৱালী? ল'ৰা-ছোৱালী লোৱা এটা। বিয়া কেতিয়া পাতিছিল? বিয়া 21 বছৰ পাতিছিল। আগৰ ছোৱালী বয়স কিমান আছিল? 16 বছৰ। এতিয়াতো আপুনি এৰেষ্ট হ'ব গম পাইছে নাই? গম পাইছোঁ। ল'ৰাটো কিমান বয়স? আপোনাৰ ঘৰ ক'ত আছিল? ল'ৰাটো এতিয়া 14 মাহ হৈ আছে। আপোনাৰ নামটো? মোহন হাজৰিকা। ঘৰ বটনি সোণাইগাঁও। বটনি সোণাইগাঁও। কোন থানা? ননৈ থানা। ননৈ আউটপোষ্ট। সদৰ থানা ন? সদৰ থানা। ঠিক আছে। এতিয়া আপোনাক লৈ অহা হৈছে? লৈ অহা হৈছে। ক'ত বিয়া পাতিছিল? মোক বিয়া পতা হৈছিলে মন্দিৰত। এতিয়া মোক এই ছাৰহঁতে লৈ অহা হৈছে। মোৰ তিনিটা ল'ৰা-ছোৱালী ঘৰত আছে। মোহন হাজৰিকা। মোহন হাজৰিকা। বাৰু ৰখাটো ৰখাক বাৰু, ক'বলগীয়া নাই, কিন্তু তিনিটা ল'ৰা-ছোৱালীক চম্ভালিলেই হ'ল আৰু। বাল্য বিবাহ কেনেকুৱা আছিলে? সৰুতে ইমান সৰুতে কিয় বিয়া পাতিছিল? এই ল'ৰা-ছোৱালী মানে ছোৱালীজনী ঘৰৰ মাক বাপেক অলপ প্ৰব্লেম আছিলে। আপুনি পলুৱাই আনিছিল? মই পলোৱা নাই, ছোৱালী নিজে আহিছিলে। নিজে আনিছিল মানে নহয়, ঘৰৰ পৰা বিয়া দিছিল নেকি? বিয়া নাই দিয়া। আপুনি লৈ আহিছিল? নহয়, ছোৱালী নিজে আহি সোমাইছিলে। दा नोंथांमोना भिडिअखौ नुबाय नायबाय। दा बियो नट अनलि बबेबा मोनसे बिटिआरआवल' जागोन बे जाथाया, बे खामानिया बे नङा, अल आसामावनो। दा अल आसामनि गासैबो डिस्ट्रिक्टनि सिङाव बिसिबां मानसिया जेल जानांगोन बैफोरनि लिस्टआ आंनाव दङ। आं बेखौ नोंथांमोननो खिन्थागोन। दायो अल आसामाव 4004 पिपल्स जायफोर 18 बोसोरनि गाहायाव जायफोर हौवासाफ्रा हाबा खालामदों बैसोरखौ माने जेलाव सोगोन। दायो उदाहरन हिसाबै सोजेननाय जाबायानो आरो सासेखौ। दा बहुदथ' आपडेट दङ। दा आं मोननायाव दा आं बेखौ मोनग्रोबाय। दायो माने बबे केसाव बे बुस्थुखौ बै सुबुंफोरखौ होनाय जागोन बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ। दा बै जायफोर सुबुंफ्रा 18 बोसोरनि गाहायाव हाबा खालामदों हिन्जावसाफोरखौ बैसोरखौ मोनसे पक्स' मोनसे केसाव सोगोन आरो। बे मोनसे आयेन इन्डियानि कनस्टिटिउसनजों बानायनाय बे मोनसे आयेन आरो बिनि गेजेरजोंनो खालामनाय जागोन। दा बैफोर सुबुं जायफोर पक्स' केसाव गोग्लैयो, जायफोर रेपिस, जायखौ रेप खालामनानै मानसि बुथारना गालाङो, गारो, बेफोरबायदि गोबां खोथा खोनायो नोंथांमोना। दा बैफोर सुबुंफोरखौ पक्स' केसावनो सोनाय जायो आरो। दा बे पक्स' केसनि बारै आं एसे खिथानि। बे पक्स' केसाव जायफोर सुबुङा 12 बोसोरनि उन्दै बैसोसिनखौ रेप केस खालामो बिसोरखौ डाइरेक्ट फासिनि अर्डारबो होनाय जायो आरो 12 बोसोरनि गाहायखौ। आरो जायफोर सुबुंफोरा 18 बोसोरनि गाहाय बिसोरखौ सेक्सन 4आवबा 10 बोसोरनिफ्राय 20 बोसोरसिम जेलाव दोनो। बिनि उनावहाय आयेननि गेजेरजों आरो माबा मोनसे जाबावगोनसो। आरो बिनि उनाव सेक्सन 8जों जुदि हरोब्ला 60 बोसोर जेलनो, आरो बिनि उनावहाय हयथ' बियो उम्रुकेट जेलावनो थानानै थैनांनायबो जानो हागौ आरो। नैफोरबायदि केसावहाय बे पक्स' केसाव सोनाय जायो। दा नैबे पक्स' केसाव दा लांदों दा बेखौबो खुनु हाबा जानाय मेरिजनि लाइनजोंनो लाङाखै, डाइरेक्ट माने रेपिसनि गेजेरजोंसो लांनाय जाखादों केसखौनो। अब्ला बेसेबां गिलु बालु नङा होमबा? दा नोंथांमोननो माखासे लिस्ट खिथानो सानदों। जोंहा बिटिआर आरो सनितपुर बिश्वनाथ बे मोनबा डिस्ट्रिक्टआव 6टा डिस्ट्रिक्टआव बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां सुबुंफोरा जेल जानांगोन। हयथ' बेयाव बर'बो जानो हागौ, हारसाबो, बेंगलिबो, जिखुनु आसामाव थाग्रा सुबुंफोरनि थाखाय आरो बियो। दा जोंहा सनितपुराव दङ 60 जन सुबुङा हमजागोन। उदालगुरियाव 235 सुबुङा जेल जानांगोन। चिराङाव 54 जन जानांगोन। बिश्वनाथाव 98 जन,
आरो ओरैजे बाक्सायाव 153 आरो क'क्राझाराव 207 सुबुङा जेल जानांगोन आरो अल आसामखौ लायोब्ला अल आसामावथ' गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोर दं बैफोर गासैबो डिस्ट्रिक्टनि जेल जानांनाय दा जायफोर केस रेजिस्टार्ड जाखानाय बिथांमोनखौ हिसाब खालामनानै नायोबा 4000 सुबुङा जेल जानांगोन आरो जायफोर 18 बोसोरनि गाहायाव सुबुंफोरखौ हाबा खालामदों नै बेबायदि केस जानानै फैदों दा बेनिखायनो आं आसा खालामो बयबो एसे फल' खालामलायो नियम नितिखौ आरो बेखौ बहुत माने बुरबकनि मोनसे आयेन जादों ल' जादों होननानै साननो हागौ एक्चुअली बेबायदि नङा साइन्सजों थाङोबा एसे बुजिनो हागोन आरो साइन्सफोरखौ एसे नायोब्ला आरो इउटुबफ्राव एसे नायोब्ला बुजिगोन मानि थाखाय मानि जाउनाव बेफोरबायदि 18 बोसोरनि गाहायाव हाबा खालामनो मोना होननाय जादों दायो नैबे 2022 सननि गेजेरजों मोनसे इन्डियान कनस्टिटिउशना मोनसे खालामबावदों इन्डियान ल'आ मोननैबो माने मेल एन्ड फिमेला 21 बोसोर जानांगौ बेफोरबायदि मोनसे रायलायबाय थानाय जादों एसेम्ब्लियाव बे दायो बिल पास जायाखै आरो बे जायोब्लाथ' 21 बोसोरसिम जाहैगोन माने दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय आरो नोंथांमोना सोरबा बायदिया गोमोदोंबो जानो हागौ आरो सोरबा बायदिया दा जायफोर बेफोरबायदि केसाव जाथावना जानानै दं गिदोंबो जानो हागौ समजों लोगोसे नुलांसिगोन आरो बिनि गेजेराव मोनसे आपडेटखौ आं नोंथांमोननो होनो नागिरबावदोंसो बे केसाव खुनु कमप्रमाइस होननायानो गैया माबायदि कमप्रमाइस गैया होननानै बुङोबा दा गोबां मानसिया कुइसन खालामदों मेसेज खालामदों कमेन्ट खालामदों गुबुन निउस चेनेलाव भिडिअफोराव दा बिसोरथ' गोरोन्थियाव सोरबाया हाबा जाबाय बा सोरबा बायदिया बायद'थायावनो हाबा जाबाय न'खरा होनायाव हाबाबो जानो गोनां जादोंबो जानो हागौ बेफोरबायदि गोबां कुइसन दा बै सुबुंफोरा जायफोर बिमा बिफायानो नायनानै होदों बिसिनि न'खरजों बिसिनि न'खर गोरोबलायनानै हाबा होदों बिसिनि गेजेरावबो कमप्रमाइस गैया नामा माबा मोनसे बुजिलायनाय गैया नामा होननानै बेफोरबायदि SMS फैदों आरो दा बेयाव खुनु गैया दा जायफोर सुबुङा बेफोरबायदि बेयाव खुनु माने पुरा ल'आथ' मोनसे सिस्टेमजोंसो थाङो नालाय खारस'नानै हाबा जानाय जा लाना खारनायानो जा बा माबा मोनसे गोरोन्थियाव बा नायनानै होफैनायानो जाथों मानो ना गोसथोनायानो जाथों मानो बेयाव मा खालामदों ल'आ जायफोर हिनजावसाफ्रा हाबा खालामजादों बैसोरनो अरुण'दय फैसा होगोन जाहैदों 1200 ना 1300 थाखा मोनो दा मास मोनफ्रोमै बेखौबो होगोन आरो बैसोरनि गथ'फोरनो फरायनाय लिरनायनि सुबिदाखौबो होबावगोन जाहैदों 5 केजि माइरंबो होबाय थागोन जाहैदों अब्ला नायलाय माबायदि स्ट्रिक्ट खालामदों ओंखायनो आं आसा खालामो एसे बुजिलाय बेयो मोनसे आपडेटमोन नोंथांमोननि खाथियाव मिथिहोनो थाखाय आं मोनबा 6टा डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोननो खिन्थाबाय आरो गुबुन गासै 33 ना 34टा डिस्ट्रिक्ट जायोसै दा जोंनि गेजेराव आं स्क्रिनाव होनानै होगोन बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां नोंथांमोना गासैबो भिडिअखौ दोनथ'नानैबाबो नायनो हागोन बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।